हेल' लोगोफोर जों नै दा बासुगावआव थांनो नागिरदों आरोना नै खाथियाव बोरायबो दं मेरगागानो बासुगावआव मानो थांनो नागिरदों होनोबा आयंनि फिसाला सासेया टाउनाव थाफैयोमोन बिमायं जानायनि बियो न'आव थांफिननो नागिरबाय आरोना ओमफ्राय दा बिनिनो माल माथा लानानै थांदों जोङो ज'नो बिदाबो दङ नैबे सालाकाथि एनटिपिसि आरोना बियो सालाकाथि एनटिपिसि नै जोंना जाफुंसारा उन्दुलायबावबाय बाहायनो उन्दुलांबाय आरोना बे गोदोनो जि मोजांनो थफ्लायाव खर' सालालायनानै बासुगाव गेट मोनबाय नैबे फ्लाइअभार ना मा होनो बासुगावनि फ्लाइअभार बेयो गोजौथार आरोना फ्लाइअभारा दिनैसो फार्स्ट टाइम नुजेनदों आं बेखौ बानायनायावबो नुफैयाखैमोन गेटआ नै आयंनो गस्ला नायदोंमोन आङो आयंनो गस्ला लांनो होननानै गोबाव जाथारबायमोन ना आयंखौ नुहैयाबो आयं हिन्जावखौ नुहैया ओंखायनो गस्ला नायबाय आं नैबे दखानावहायनो मावजिया न' मोनफैबाय आरोना आं बिदानि न'आव बै आयं हौवा नैबे बाजै बैनोमोन बिदाया नै जाफुंसारा जानाया जा बुरजा होबाय ओमफ्राय नांबावगौ नै बोरैबा थुनाय माथो फोथा गैबावला एवैसो फोथा थुनाया हनै ओइयावसो थांबाय नों नायबाय थागोन बेखौ नायबाय थागोन नों भिडिअखौ ओइयावसो दं फोथा थुनाया जाम्बालाय ओमफ्राय नै जों दा आमाइमोननाव दंफैयो आरोना हिनाना बोराया नै आयं गेदेर बियो जोंनि आयं हिन्जाव गेदेर ओमफ्राय आमाइनि हिन्जाव बियो आमाइमोननाव दंफैयो जों दा नोंखौ खेबगासिनो थांगौमोन ओमफ्राय नै जोङो काजलगाव बाजाराव फैबाय आरोना आमाइमोननाव ओंखाम जालांसै नालाय ओंखायनो एसे खरस लांफैनो होननानै फैदों बिनानावबो फैफादों काजलगाव बाजार आरोना बे नोगोर गिदिर जाखायो बाजारा नोगोर मानसिखाबो आरोना बिहिर अमा बेदर लाबायनि सेरसे नोगोर अमा फानखायो आयौ अमा बाजार जोब आरोना अमा गोदानानै फानजोबनाय आजां ओरैबो नैबेखौ लाबाय जोंहा नैबेनियावहाय अमाखौ बाजार मैगं लांसै होननानै आरो मैगं बाजारथिं हाबफैलायबाय नै नेक्स्ट बाजाराव दिम फान्थाव मोजां एकदम मोजां बस'नानै नाय कमला অলপ ফুটো হৈছে বাইদেউ ইমান কমলা নহয় লোকেল হয় কে কমলা রে কত কেজি 20 টাকা পোৱা खरस लाखांनानै ओंखारबोफिनबाय जों लोगोफोर ओमफ्राय नायलाय ओरैहाय जा दुलि संग्राय सान्द्रि ओरैबायदि फानखायोना लाइननो जोंनि क'क्राझारावथ' बेबायदि फानबावासो नायलाय काजलगाव ओरैबायदि मोजां फानखायो कमलाया नै थाइबाजों 100 20 टाका थाइसेयाव ओमफ्राय बे गोरलै जारालाय थाइबाजों ना सयथाजों 50 अब्ला नैबे साबसिन जागोनदां एखेसो दां नैबेनिखौ लानोसै 10था हरदो 10था हरदो दे कमला लाखिनो नैबे सिंना माबायदिथाय किलो किमान नायलाय लोगोफोर बानलुआ बिबारसो सानदोंमोन आं फार्स्ट टाइमाव दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरोना आं बेबायदि बानलुखौ माबायदि फाख्रा सिख्रा लायबावसो दै नायफैदों जों लोगोफोर दै एकदम नालाय न'नि उसुङावनो बुंजायो दैया
दैसा होनो ना मा होनो न' उसुङावनो जायो आमाइमोननि न' उसुङाव नायनो गारि गाखोबोनाया थेन्थ'नानै मेथाइ जालाबायबाय हनै आरो जाफुङानो नोखि एसे गारि गाखोनो मानो थेन्थ'नांगौ दोनदुलाबायबायसो जाफुङाथ' नङा गारि गाखोनो मानो खुनु गोजान जायगायाव थांजाया बिसोरजों दा थांला बिसोर एबारनिफ्राय हौवाया टेन्ट बोनायनि आंखौ नोगोद जाखाबाय आरोना न'आव थांनो फैफिनबाय जों लोगोफोर बाय बाय